जों दावफानो जोङो प्रग्राम सफाया खुनु रक दागदारि थाय सफायदि प्रग्राम गोनां उमा शंकर देबबर्मा अनरेबल एमडीसी सानो इनुग्रे थायनाय ग्राम बिसोरनि थायि जों सेरेनाय बेखौ आं भाइस चेयरमैन जमजला साबजेक्टनि ini nuwas pun bahaya, tabun nusam. Dah yang kunci. Kalau jatuh ya pokok ini, pokok. Hambai sekarang tu. Ni आशीर्वाद बाय ओ जागा सफायनाय नरकनि बागै अर कायसा ऑफिस खुलुमनायनि बागै चाइतो गयनाय खालायरोमानि बागै आनि खेबा लाखिनो खास रांजाक आसा खालायो नरक बोस्रां बेनानो गोबां चिनि अ साबजुनाल खुलुमना थांथानि बादा बिटनो फाइक्या ओ जागा हानि बिसिंगैनाय जोंमो गरियानि सिगांनो अमनो उद्बोधन खालामनानै दंमोन कक दंमोन फियाबा गोबां मा केबं दंमोन बागै जों खालायमानलिया फियाबा आ केबं नो जों गप्लाय ओंनै जों दिनै अ जागा रोब्रै रोखा तक्सपारा साबजुनाल सिनि पुन्ना केबं मुं फाइक्या आसिक बिसि कमबाय विलेज कमिटी सातटा बाय ऐसा साबजुनाल इया मिनिमाम 10टा अंगना नांनाय होनै फियाबा नरकनि दुख कष्टनि कक सावैनाय दिनै उ दयालपारा थेका रमकाने दिराम दिनै विजयनगर दनरामपुर अ आमचाय अम दिनै रामपद कालापारा जों जतनो मोहनबुगाव थानानै बागैनाय सिनि थांलाय समनानै बागैबो बेलायखनो तगो गारि गुराबो काहाम कमान्या विशेष खालाय दयालपारा संतेबो असुबिदा खालाय बरक बक्सनगर तैके फाइनाय सुनामुरानि मेलागाराव फाइसे मेलागर नितेश मोहन बुगुमा थाङो नरकनि अककनो चिन्ता खालायनो सिनि माया गोनां सीएम नरकनि दुख कष्टनि ककनो आं रखन बनो साइखना रखा आफुरब नियम सोलाय रखा 10टाया मिनिमाम 7टा के बनो जों मा खालायसिनाय नै आबुनि बागै सीएमनो हामबायरिनाय बिनि बागै जों पालखाय वाचे या फखरमान नांगौ सेवा खालामनायनि बागैनाय निनि बखाव मुजुमानि दंनानै नांनाय हायगा जों मचाय तगै खालायमान गला खामुनाय बाबुखिनि नेक्स्ट उद्देश्यता म दंनाय अ 7टा बिसिनो तैनाय जों आरबी ब्लक कताल खुलुमनानै अमंके सिनि बुसकांने नाहारमो तै जों तैसा आरबी ब्लक बो आमतायो खुलुमनाय सुरुति प्रासा सिमिके अमसिनि नाहारमो किन्तु अ नाहारमो जों जत पाल बाक्साके थामचाके नरक लगी मारनाय नरक लगी रेखांके आं फानमानखांके फाइट खालायमाननाय जों मान्य हमने अमाय कुनु जिनिस ग्रै माननाय आबुनि फटन तिनिको अजागा मानजा जों बर सानान मुचुंना सिनि गोबांमा राजनीतिक पार्टी रुल खालायथाका बरक नरकनि बागै काच्चापानो कक चिन्ता खालाया नरकनि काहामनि बागै चिन्ता खालाया नरकनि आपद बिपदनि बागै चिन्ता खालायनि बागै नाय तिनि अ 7टा बिसि न जों कताल ऑफिस होननानै बरनि कोनो दिनो उद्योग नाया जों अमन नायमांखा जोंनो साबो फोरोंखा म सिनि बुबागारा फोरोंखा दफानि बागै सामन खालायनानै सिनि तिप्रासानि बागै सामन खालायनानै बिनि गाइड बायनो जों दिनो अचेतना फायनाय जों रैमानखा जों केबो सावनो दिनै आमतायाव नामा गोबांमा हामिया खालायजाक दैमाननिया गोबांमा खालायजाकनै फेबा जों चाइजगै दङ अ आमतानि बरक जरा पाब्लिक रक सेमेन जापानंना सिनि जरा लीडर हिमि तंनाय रक सिनि सिकला रक टीआई एसएफ ते सिनि मथानि जरा हिमि तंनाय रक बरक सेमेनो अ आमताय नरकनि बागै कायसा इंलिश मीडियम स्कूल खुलुक जंनाय ते जागाबो नायजाक आबोनि बागैबो जों जागा नायजाक दनिरामपुर अ आमतानि गरै बरक रकनो मागाना इंलिश मीडियम फरायनानै बागैनाय आबोनि बागैबो जों प्रोजेक्ट खालायजाक आबो तिनि खोना ओंनाय फियाबा जों थानजामा दंनाय बुनि फेमलग मुंबाय बै गाहाम कक साबाय माबाय जों आ चिनि अ थानजानो सोबायनाय थांगांके जों आबो मान्यानाय जों खोदों गोबां मा बाखा फुटबल बाखा क्रिकेट बेट बाखा हायपनो सिनि आबो बलाय मानिया जों बलाया
কিন্তু কোনো পাতি সাবাनो কোনো দल साफायानो नरकनो जों नोंनो खोदोंरोनाय बलरोनाय हिमाबानि सिन दल फादिनि साफायनो जों आबोब्लाय कुनु दिनो नरकनो साया आबोसिनि नाहार मुंया गुंदारक बांमोन आबोनो नाहार मुंया सिनि नाहार मुं सिनि बरकरक सिनि तिप्रासारक बाहायके कुनु कुसु कत रोंनि माननाय लेखापरा दिक दिया आगुगै थां माननाय बुनि दफाबाय बादायनाय अलक कत रोंनाय गाहाम करंगे तंगै थां माननाय सिनिवा आमजायो काशा हॉस्पिटल करै सिनिवा आमजायो काशा स्कूल इंग्लिश मीडियम काहाम करै अमनो जों बाहायके तैफै मानाय बाहायके खालायनाय आबो सिनि मेन उद्देश्य तंनानै नांनाय आबोनि बागैनो खाजानि ताकुकदै बुकुकचं सांसानानै मुसुंगो बाक्सा मेनो अर साबजुनाल खालाय सिनिले तामुंना तो होनैनाय हिनिन मानो जों आफुरो सिनि गोथै गोथां फुरो जों सायमनो जों सिनि नगनि बरक आसायखांगे थैनायाबो जतन सायमनो थैदि हिनै सायमानिया सिनि थैखांगे जों डेथ सर्टिफिकेट नालाया नाजागिया गोथैनि जेजेया सर्टिफिकेट जों नालाया सामुं नांजागिया जों आबो उलो थांनाय सामुं नांगै फुरोसे जों 10-12 बोसोरनि परे आबो जखन अफिसाव सानजोगो आफोरजो जों उला नायनाय नायदुलायो बजागा मानाय बजागा थांनाय होननाय आबो जों थैमानि लगे एक सप्ताहनि बिसिं बा 15 दिननि बिसिं एप्लिकेशन नै जों गानाव आबो नारगै तनिमानो दैसिनि आसानाय रंनि आसायमानि बार्थ सर्टिफिकेट बो जों अरनि थेकानो नायमानो जेटा ताबुक मेन आबो नांगौ सिनि बरकनि कागज पत्र गैयैनि कारण अमनो अफिसाव थांनानै लायसंनानै असुबिदा थांगाके नेग्लेन्सि खालायजागो तिनिया खाना नों दिने रमजानि अजागानि कोनो मते कष्ट के अदु रिजार्भ के पानो थाका मोहन बुगो कासा सामुंनि बागैनाय सामुं खिबि होय याकसे यागिरो सामुं खिबि होय केन्दु नों अफिसाव थांनाय साइर जाका आजके होतना कालकायो शनिबार आयो सोमबार आयो नों तेइसा हानो हाय अदु रिजार्भ नायनाय हानो हाय नोंनि याकसे याग्रा सामुं खिबि होनाय जे बरक सालसा सामुं तायके सिनि माइरं पाजनि हाय पाजनि रां गरै आ बरक तेइसा थानानि बागैनाय बिनि सम्भवया हानि बागैनाय जों ओ आबो हानि हाय पगै थांगो हानि हाय थिंबुफ्रु थानाय तेइसा सुजुग माका मास कासे परे माका ए गुबुनो आदिनो थांमानि थांनाय मासाव थांगोन आबो नायनाय होगोना होननाय आदिनो बाय आसबोदना नै साइरा हरो हानि बागैनो सिनि यागो बेसिरबाग सिनि कागज पत्र गरै दङो हानि बागैनो जों देरावो Hingga abot sing tabuk, abah hainang liya o jaga tabuk, samung tabuk. Mana ni, joto dari bagai possible ya, dia banyak ni amsai, orang kana ini ni. Apa eligibility ini, oksa para, tabnal, tanok, kolok jaka, nok nik kesana, apa nanti ini di orang ni tabnal office ni. जे जागाव बेनाव नितले माने हाय नरो बितले ना तिनि ओ पांडानि ओ जमा बरं बिना राके पेपर मा बनको लवो नेतृत्व जे तुम थाम खाय तो माय तिनि वां तुम तिनि कर्म तिनि बबाग्रानि नाहरु काने आम चाइने लुकुरंग प्रशासन ने नौदा नवो खेरथा बाहिके मानाय बाहिके थाम खायनानि नां अमर सिरोना रिबावै तिनि चाचो मनसावै हानिबावै ने तिनि निरा जे मोहन बुवा माथां ओ आमसानि बरो बेसो हाकताल बेसो कम्युनिकेशन हामया ओ जागाव थाङै निरा कायसा थामनि बागै थापं दुआनानि नांगौ एबा जायराव तिन थाङो तिनि तिनसे साखायनाय निरा नगानाव तबै थायो ओ साबजुनाल नि बिथिंसै जों लोकरंनि सेर सा बाहायके थांमा बेगोबां साइटंबो जे स्पेशली अपोजिशन पार्टी थाइने रं थावो जे इब्रामो था जों बबाग्रा नेतृत्व थाइने ने बिसे तमा खायथा होनो मिरो पब्लिक वेलफेयर नि न गोबां मा नायनो जे जों भारत सरकार सरति नीति दे बिसे तमा खायथा अमो लुकरं जतो नि थिवो ते थालायो नि नांगो तिनि तुं आगे 32टा साबजुनाल कम्पानी 32टा साबजुनाल निदिसिङो जोंताबो बारे रखा अमोहनते 46 नम्बर साबजुनाल कलायो जेबुसे साबजुनाल बारे मा कलायथा ते बुखौ जानायखौ जों अलरेडी खागजा दङो जे
tin wan song kai chen je lukurok jate nok ganao প্রশাসনিক সুযোগ সুবিধা মাথুন অমসিসিনি নাহরমু তিনি অর জায়গা অমা শঙ্কর দেববর্মা পূর্ণচন্দ্র জমাতিয়া অর জায়গা থাই কক্সাপাড়াও সাবজুনাল ফলাও রহা তিনি মিছিনি অর মিছিনি রাং বুরং বুরং মা সিনাই ফেসিলিটি অমা হাইহিনি টাওয়া ছবি অমা অর আমচাইনি লুকুরাও আগিন্দ্র নের লামা গরিনি দু সাজানি গরি दै हायांगैबो साजानाय करो इलेक्ट्रिसिटी मान होयांगैबो साजानाय करो दिनै नाव गांदासा और जागा प्रॉब्लम हांके साफायनाव और ने साफ जेबियो और ने साबजनल से मिलेबो ओ आम साइने लोकुरावनि प्रॉब्लम न एटलिस्ट जों साकाव तिसावनि सुजुग मानखा नरो जतन साइमानो जे बुमानि बेसासासि काया हंके दोचार दया समयो फुल टंखान जे टंग्रा थु थाउ पाइलिया हाइनो टंगाव दिनै आगि जरावो ओ आमतेनि लुकुरंगाव काव चिरिखक टंफेनो मोहन बुगो खरां सावैया निनि सिफाय जराव खरां सावैया गेननो आमसायो तमा प्रॉब्लम टंखाके बुसाइमेया दिनै जों और टक्सा पारावो जे खलाव मानिया एटलिस्ट नो नि खरां और दाइतिनि साइनाय दाइतिनि आजानाय आरो सामं तानानि बागै साजों जानाय दिनै जों और जत दंनाय फैबाय थानाय अमा साबजनाल दंसिनाय उला प्रशासन उबाबे तैसा सुजुग सुबिदा उमै फाइथांके ताबक जों दिनै बबाग्रानि नेतृत्व दिनै एडिसि एम्पावरमेन्ट त्रासा एकर्ड दिनै लैंड राइट दिनै इकोनॉमिक पावर जे जों सालाय दंमोनि सासे जों थानसानि बिसिति चबा खाइथांके जों अमत्र मावै थानाय आप्रसि अमनि जे ताबक टक्सापारा ऑफिस खुलाव माने आप्रसि नुनाय फसल दिनै हयतो और फाइ साफायनो आरि नक ताराव दगा खुलाव गायै हाइनि क्लास थांबाय हामं सामाया ताबक नि जरावो बाक्सा बुक्सु माहाय कक सानाय किन्तु अम उल्ल लाइ सामनानाय हानि बांसे प्लेनिं थायो जों ताबक नि सिमी याप्रि मासेउ दिनै जेप्रो तामसिनाय सिक्ला दंफ्र गायजे दंफ्र बुआमु फाबाय नाव थुइ दंबो थुइ दंमानो थेबानो बोहैनो हा गोसानो